सरकारा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबाब्ला एबसुआ बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारफिनगोन। मोनसे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय टाइम लिमिट थाया। 2020 नि उनाव एबसुनि गिबिसिन एजेन्डायानो जाबाय बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। बेफोर बाथ्राखौनो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिथां दिपेन बर'आ फोरमायदों दि बिजेपिनि सरकारा दिनै आसाम गोजोन गोरोबथानि A to Z मावफुंनो थाखाय थांखि लादों। बिनिखायनो जों नागाराखै। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि जोंनि एकर्डआ सम बादियै इमप्लिमेन्ट जानांगौ। बेखौ लानानैसो जों खामानि मावगासिनो दं। आरो जोंहा बेवहाय एसेबो मेंनाय आरो जिरायनाय गैया। एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ आरो बिनि थाखाय सरकारखौ नारसिननायनि बेलायाव एबसु होनाय माहारियारि आफादआ थोंजोङै आरो गोख्रोङै हाबा मावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। मोनसे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय बेबायदि खुनु टाइम लिमिट थाया। किन्तु खोथाया जाहैबाय जे जोंनि प्रायरिटिया 2020 नि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टप मोस्ट प्रायरिटि एजेन्डायानो जाहैबाय जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। जेरैबायदि 2003 नि बिटिसि सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनायनि उनाव एबसुनि प्रेसाराथ' दङ। जातीय संगठन आरो बे एकर्डखौ समर्थन होग्रा आफाद हिसाबै जिहेतु आन्दलनखौ ज' खालामदोंमोन। किन्तु बै समाव एबसुआ सहि होआखै। एबसुआ मानो सहि होआखै बेफोरखौ दा पलिटिकेल मोनसे कुइसनबो खालामो। खोथाया जाहैबाय जे एबसुआ एनादार टाइमनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन खालामनांगौ। बेखायनो सहि होआखैमोन। आरो बै समाव बुजाबुजिनि गेजेरजोंनो जादोंमोन। दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय, माखासेखौ मावफुङाखिसै, माखासे आद्रा थाबाय। जों लुबैयाखै। आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों, आर्गुमेन्ट प्लेस खालामदों। इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दलन जागोन। आन्दलना जाहैबाथ' सेपारेट स्टेटनि थाखायनो जागोन। क्लियार काट बेयाव खुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया। दा जिहेतु मोनसे टाइम फ्रेम थायो, दा बेखायनो जोंनि जि मोनसे कर्डियेल जि रिलेसन भारतनि प्रधान मन्त्रिखौ दाख्लै जोङो महोत्सबआव खाथियाव मोनबाय। बिनि सिगाङाव बिथाङा माने 7 फेब्रुवारि 2020 एकर्डखौ वेलकाम खालामनायनि जि सेरेमनि बिथाङा बाहागो लादोंमोन, जेराव 8-9 लाख बर' हारिनि आरो गुबुन हारि हारिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों। बे मोनसे आलादा प्रग्राममोन। दाख्लैनिया मोनसे आलादा प्रग्राम। गिबि मन्त्रि बिथांखौ जोङो जथेस्थ' गुबुन लेयाराव जोङो प्रेसार बिल्डिं खालामनानै जोङो दिनै बाध्य'आव बेखिनिखौ मावहोनो हादों। दा बेखायनो माखासे क्ल'जआ क्रिटिकेल, माखासे क्ल'जआ इजि। आरो बेखाय जि क्ल'जफोरा माने खोब बारा टेक्टिकेल नङा बा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि पर्यायनि जायफोर दफाफोरा माने नङा, बेफोरखौ जोङो थाब मावफुंनो हादों। किन्तु संबिधानिक भाबै बेयाव माने गोबां क्लियारेन्सनि गोनां जायो। माने लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनि, फाइनेन्स डिपार्टमेन्टनि बा गुबुन डिपार्टमेन्टनि। दा बेखायनो माखासे क्ल'जआ जटिलताया ओंखारदों। एसटि हिलनि बेलायाव कार्बिया प्लेनाव एसटि मोननांगौ, बर'आ हिलाव एसटि मोननांगौ, बेथ' क्लियार काट। बिथांमोनाबो लिरना लाबोदों एकर्डआव। किन्तु बिथांमोननिनो माखासे सेक्सना दिनै बर'फोरखौ एसटि जाजानो बायो। दा बेफोर माने बाधाफोरा माखासेया दङ। आं सानो जे आसुनि आसाम सुक्ति जि खालामनाय दिनै माने गोलाव सम जाबाय, प्राय माने 35 बोसोर बारबाय। दिनैसो आसाम एकर्डनि माने बिप्लब शर्मानि रिपर्ट बायदियै 62 जिफोर माने बिप्लब शर्मानि रिकमेन्डेसन दङ जे आसाम एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय 6 नम्बर दफाखौ मारै मावगोन, 10 नम्बरखौ बोरै मावगोन, असमिया पिपोलनायनि डेफिनेसना मा। दिनैसो आसाम सरकारा 42टा रिकमेन्डेसनखौ फुल फेजेड मावफुंनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो सिद्धान्त लादों। व्हेरेस प्रफुल्ल महन्तआ माने
गिबि इलेक्शनाव हितेश्वर शइकिया माने एकर्डनि उनाव माने सरकार सिमफायनानै फ्रेश इलेक्शन पार्टिनायनि उनाव प्रफुल्ल महन्त एकर्ड सिगनेटरिया आसुनि बै समनि आफादगिरिया माने मासि लादों 5 बोसोर सरकाराव बिथांमोना कमप्लिट खालामासै नेक्स्ट टार्माव हितेश्वर शइकिया फैबाय बिनि उनाव खेबसे आरो टार्म मोनबावबाय दा गावनि सरकार गावनो खालामनाय सुक्ति बिथांमोना बै टाइमाव मावफुंनांगौ मावफुङाखै कंग्रेसनि टाइम थांबाय तरुण गगैनि फैयै फैयै दिनै बिजेपिनि सरकाराव जायफोरा सिगनेटरि नङामोन जायफोरा माने बे एकर्डजों बारा डाइरेक्ट थोंजों लिंक गैयामोन आइडिअलजिया आलादा पलिटिकल पार्टी जातीय आफाद किन्तु दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा आसाम सुक्तिनि माने ए टु जेड बिथांमोना मावफुंनो थाखाय दारिकमा मावफुंनो थाखाय दिनै इनिसिएटिभ लादों दा बेखायनो जोङो नागाराखै नागारनायनि बाथ्रा गैया आसाम एकर्डआ जि डिले जादों बे डिले जानायखौ जों लुबैया जोंनि एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ लानानैसो जोङो फकास पइन्टआव खामानि मावदों आरो जोंहा बेयाव एसेबो माने मेंनाय आरो जिरायनाय गैया एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय सरकारखौ नारसिननायनि बेलायाव एबसुनाय माहारियारि आफादा जोङो थोंजोङै गोख्रोङै हाबा मावलांगोन